गिबियावनो आङो माइनाव फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय आरो अनसायनाय जासिहरबाय। जोंहा बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाना थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम जोङो गिबि खेबनि थाखाय सा सानजा भारताव थानाय 6 सिडुल काउन्सिलफोरखौ लानानै आइएसपीएल एबा इन्टार 6 सिडुल प्रिमियार लीग मुं होनानै जोङो जोलुर बादायलायनाय खुंबाय थादों आरो बेखौ जोङो मोनब्रै जिल्लायाव खुंदों। उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। गाबोन 20 खालाराव जोंनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव सेमि फाइनाल गेलेनाया जागोन आरो बेयाव मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लागोन। जोंनि नखरनि दोलो एबा बड'लेण्ड टेरिटरि रिजननि टीम आरो बेनि हेंथायै कार्बि आंलं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव बे गोख्रों बादायलायनाया जागोन। दा बेखायनो आङो जोंनि उदालगुरि जिल्ला लोगोसे बे जोंनि जिल्लानि खाथि खाला थानाय गासिबो गेलेनाय मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरगोन। जिहेथु जोंनि उदालगुरियाव डिमाकुसियाव जानाय जि गेम बेयो गाबोन बे इभेन्टआ जोबगोन आरो बेखायनो गाबोननि उनाव जिहेतु बाहाय गेमखौ नुनो मोननाय नंला। 23 खालाराव अक्ट'बर खालाराव क'क्राझारनि सायावसो बेनि फाइनाल गेम एबा जोबथा बादायलायनाया जिहेतु जागोन। दा बेखायनो बयबो जाहाथे सिगाङाव जालांनाय जि गेलेनाय बादायलायनायफोरबायदि रायजो राजाफ्रा रोजा रोजा नुजाथिफैयो, बयबो जाहाथे गाबोननि बे गेलेनायखौ नायनो थाखाय रोजा रोजा बाहागो जाहाथे लाफैयो आं बेखौ खावलायहरदों। आरो सेमि फाइनाल हिसाबै जोङो गाबोन माखासे हाबाफारिखौ सोसनदेरनानै लानाय जादों। बेयाव जोङो गुबुन गुबुन हारिनि हारिमु हान्जाखौ जों हांख्रायनाय जादों। बिथांमोना गावबा गावनि हारिनि मोसानायखौ दिन्थिगोन। बर'नि अनगायैबो नेपालि बा गुबुन गुबुन हारिनि जों हारिमु हान्जाखौ जों हांख्रायदों। बिथांमोना मोसाखागोन, मोसानानै गाव गावनि मोसानायखौ दिन्थिगोन आरो माखासे मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय जादों। बर'नि सासे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि गसाइगावनिफ्राय फैगोन बिथाङा प्रेक्टिकेल बसुमतारी, जाय माने दालमिया सिमेन्टजों होननाय मेथाइ खनदोंमोन, बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनि बादैबो जोंनि ओनसोलनि माखासे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि बिथांमोना बेयाव मेथाइ खनफैगोन। आरो सेमि फाइनालनि जि जागायजेननाय हाबाफारि गेम इन'ग्रेटर होनना बुंदों जायखौ, बेयाव जोङो सासे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' जों बिथांखौ लाखिनाय जादों आरो बिथाङा गाबोननि जोलुर बादायलायनायनि जागायजेननाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होदों आरो बिथाङा बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो जोंनि उदालगुरि जिल्लायाव